खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय धालिगाव फिसा खामानि दं, बेवहाय थांब्रबनि। मा जादोंथाय धालिगावआव सासे मानसिया लिंहरदों भिडिअ खालामनो, बे हिसाबै थांनो ओंखारदों। थांनि मा जायो। जाय हक रुमनिफ्राय आं स्टार्ट खालामजेनदों। मिथु दं, मिथुखौ लांफानि बा मिथुआनो लिंहरखादों, लांफानो नङा, मिथुआनो सानैजों लांनायसै। फन हरबाबो फन हमा, थांग्रोखो ना माग्रोखोथाय, एसे फुटानिलै बेबो। दा जायगायाव मोनहैबा साबिजों खाफाल थानो होगोन आं बेखौ। र' हमाबो मायाबो, हमाबो मायाबो, फनाखौ मा खालामबाय थादों बेलाय? नै रिंबावदों। साफागुरिया रबिबारब्लाना दखान सहर गासैबो बन्द' जाफ्रामजोबबोआनो दे। ओमफ्राय गारि गुरा हनै बेजोंबो दखानफ्रा बन्द' जोबफ्रायानो, गंसे गंनै बिदिनो खुलियो। ओमफ्राय नै अखाबो फिसा फिसा हादों नालाय। ओरैहाय नाय, ओरैथ' खालि जोबथार फुरा, सान्दुङाबो गोगोमना दिनै। खालि खालि जोबथार, दखानाबो बन्द बेफोर, गंसे गंनैल'सो दं। धालिगावआव जों थांनो थाखाय बाइकआव गाखोना रेडि। थ' मिथुआ गावनि बाइकनि नामखौ माबा नाम होनबावदोंमोनलै बे, आं खोन्थानो बावदों। थ' थांग्रोनोसै। गारिया स्टार्ट होबाबो होबाबो जायाबो जाया, दामि गारि लायनो बिनि बाइकनि गारिनि नामा बिराद दामिनो बाइकआ। अयथासार दुगा ससे थांबाय, दुरुङाव सैमा खानानै दोनग्रा दुरुङाव हायथानानैसो आरो बिदि ओंखारलायनानै जों माने दुरुं बोखाना थांनो गोनां जादों। बे दखानदारा एसे सुथियाखा, सैमानि, दाउनि, मोसौनि माबा माबि आदार फानो दा खाथियावनो गेटआवनो। ओरैबायदि सुथिया बाङालि नालाय, माजाद माजाद खालामनानै दोनबाय थायो। थ' जों बेवहायनो एसे देरि गोबाव जाबाय आरोखि। दा थांफिननो नागिरबाय, बाइकआबो स्टार्टबो जाया, माबो जाया माबो जाया। गाखोफिनबावबाय आरो थांबाय, स्टार्टआनो जाला। दान्दिसेनि उनाव नारनोसो गोनां जादों जों बे बाइकखौ। फैयै फैयै जोङो धालिगाव कम्पाउन्डआव हाबहैबाय। हाबनानै फार्स्ट गेटआव एन्ट्रि सेन्ट्रि मारिजोबनानै दा जोङो हाबलांबाय। बेफोरबायदिनो दान्दिसेनि उनाव जायगाखौ मोनसिगोन। হয়, প্ৰথমতেতো নমস্কাৰ। মই, মোৰ নাম আশ্ৰিফা য়াছমিন, মই এগৰাকী হাউচ ৱাইফ হয়। ইয়াতে মোৰ ল'ৰাও এডমিশ্যন লৈছে আৰু ময়ো লৈছোঁ। মই বৰ্তমান ধুনীয়াকৈ খেলি আছোঁ, মোৰ ল'ৰাও খেলি আছে। ইয়াতে ফিজিকেল এক্সাৰচাইজ বহুত হয় আৰু আমাৰ ছাৰহঁতে বহুত ধুনীয়াকৈ কৰায় আৰু ইয়াত নতুন প্ৰজন্ম সকলোৱে ল'ব পাৰে আৰু মানে নিজৰ ফিজিকেলৰ কাৰণে বা সকলো দিশতে এইটো মানে বহুত আগবাঢ়িব পাৰে আৰু সকলোৱে এইটোত জইন কৰিব লাগে। মই কৰিছোঁ, মই ফিজিকেলি বহুত মই লাভৱান হৈছোঁ আৰু আমাৰ ইয়াতে শিকায় ছাৰসকল, গুৰুসকল বহুত ভাল হয় আৰু নতুন প্ৰজন্ম আৰু এডমিশ্যন ল'ব লাগে আৰু সকলোৱে ইয়াত কৰিব লাগে, সকলোৱে যোগদান কৰিব লাগে। আৰু আমাৰ ছাৰহঁতে ইয়াত বহুত ধুনীয়া ধুনীয়া ইভেণ্টত লৈও যায়। এতিয়া নেপালত আহি আছে, তাত লৈ যাব, ডিষ্ট্ৰিক্ট চেম্পিয়নশ্বিপ তাতো লৈ যায়, সকলোতে লৈ যায়। ছাৰহঁতে বহুত আগবঢ়াই সকলোকে লৈ গৈছে। ইয়াতে বহুতে আগবাঢ়ি বহুত আগলৈও গৈছে। সেইকাৰণে মই আহ্বান জনাওঁ যে সকলো নতুন প্ৰজন্ম ইয়ালৈ আহক আৰু ফিজিকেল এক্সাৰচাইজ সকলোৱে কৰক আৰু নিজৰ ছেল্ফ ইণ্ডিপেণ্ডেঞ্চখিনিও কৰক। মই এগৰাকী হাউচ ৱাইফ হৈ মই কৰিব পাৰিছোঁ, মই ভাবোঁ যে সকলোৱে ইয়াত কৰিব পাৰে। মোৰ ল'ৰা 4 বছৰ, মই 4 বছৰীয়া ল'ৰাও কৰে, ময়ো কৰোঁ। সেইকাৰণে আহ্বান জনাওঁ যে আপোনালোকৰ জৰিয়তে মই আহ্বান জনাইছোঁ, সকলো নতুন প্ৰজন্মই ইয়াত জইন কৰক আৰু সকলোৱে লাভৱান হওক। আজিলৈতো মই লোৱা নাই, কিন্তু মই আগন্তুক ল'ম বুলি ভাবি আছোঁ আৰু নিশ্চয় ল'ম। মোৰ ল'ৰায়ো ল'ব, ময়ো ল'ম আৰু সকলোৱে আগুৱাই যাম। সকলোৱে ইয়াত ছাৰহঁতে সকলোকে আগবঢ়াই লৈ যাব, ইমানখিনি বিশ্বাস আছে। আৰু তাকেই সকলো ভালো লাগে আৰু ইয়াত আহি মানে ঘৰত এক্সাৰচাইজটো কৰা নহয়, যিহেতু আমি হাউচ ৱাইফ হওঁ। ইয়াত আহি আমি সকলো মানে সকলো ধৰণৰ এক্সাৰচাইজ কৰিব পাৰোঁ আৰু বহুত মানে ফিজিকেলি বহুত ফিট হ'ব পাৰে মানুহে, সিমানেই। जाय फोरोंगिरि ना बेखौ बरायखांबाय, बरायनानै दा बेलबो होसिगोन। बरायखांबाय आर'नाइजों। थ' एसे नायनानै दानि सोर बरायदों आरो जाय आर'नाइ सोनाय ना बे बेक्तियाबो बे बाराव देग्लाय नेपालाव गेलेहैबावगोन। ओमफ्राय नै बिसोरनो गासैनोबो बेल होजोबनाय जागोन आरोखि। धालिगावआव काराटि खेलानि दिनैहाय मोनसे बेल होदोंना, बेखौ सोर सोर बेल मोनदों जों बेखौ नायनो। ओमफ्राय आरो बेला माबायदि साइसनि, सोर बेसेबां बेसेबां, उन्दै उन्दैफोरबो दङ, बिसोरबो बेल मोनजोबगोन, गोथांबो मोनगोन, माबा बाहेराव दावदै जासिगासिनो दं। हा, दै बेसे होगोन? दावदैया मोनबेसे? दैनैखा हा, थालिर गोबावसो। आदसा, गासैनोबो होजोब्बाय दा ना जोंनिल'सो थाव दावदैयालाय? गासिनोबो होजोब्बाय। आदसा, नै बेफोरबायदिनो दावदै जोंबो मोनजासिगोन। दै बेसे? दैनैखा, नै दैनै, थालिर 2। नै नोंसोर मोनबाय ना मोनाखै? पाइसे ना নাই? পাইছে না নাই? এনেকুৱা খাব পাইছে না নাই? পাইছে। কেইটা খাইছে? তিনিটা। তিনিটা, বাপৰে বাপ, তিনিটা। তুমি এটা আৰু দুটা কল, দুটা আণ্ডা। বা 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 বা, খুব মজা না, হেভি। আচ্ছা, আৰু ওरैहाय আজি বেল পাব নাকি? হা, কোনটো বেল পাব? তুইতো বগাটোৱে য়েল্ল' পাব আৰু তোমাৰ পাৰ্পল। পাৰ্পল। আচ্ছা, बेखौ गासिबो बेल मोनजोबगोन आरोखि दिनै। এই হা হা, গ্ৰীণ, ৱা হা, ব্ৰাউন আৰু আচ্ছা, আৰু এইফালে য়েল্ল'। আৰু नोंलाय मा मोनगोन? ग्रीन मोनगोन। नोंहालाय? हा, ब्राउन। लासैसो माथो, बोलो गैला। आচ্ছা, मोनजादों, मोनजागोन। सोर थालिर जाया नों? न जादों, जादों न'नि जादों, थाइसे जादों, थाइसे जादों। बास जादो दे। আচ্ছা। আমি যেতিয়া কৰোঁ তেতিয়া মই অলপমানকৈ মাৰ খাম। सार्टिफिकेटजों लोगोसे बेलबो होजोबनाय जासिगोन आरोखि। दा साननैसोनि उनावहाय नेपालावबो गेलेनो थांगोन। बावहाय गिदिर गिदिर कয়েकजनफ्रा गेलेहैनो थांगोन। जायफ्रा ब्लेक बेल्ट मोननाय ना, बिसोरो गेलेहैनो थांगोन। दहायनो फैनो ओंखारनायनि जाहोना कार'ना नै बावहायनो खामोन आरोखि। এটাতো লাঠাৰ পাইছে। बिनिया जाहैबाय बिमाबो गेलेयो, फिसायाबो। बिमाया जाहैबाय बे, बिनि फिसा बियो। जाबाय दा। दे हमफानो हो। बिमानिसो बे, बेलाय सोरनिथो? बेबो बिमानि, बिमानानो डाबल जादों। हनै हरदोलै, हरदो बेखौलाय। सुराजित ब्रह्म। बेलखौ बयबो मोनजोब्बाय। ओमफ्राय गारजेनफोर गासैबो फैजोबदों फ्रायानो। सोरनिबा फिसाय फैदों, बिमायाबो गेलेदों, फिसायाबो गेलेदों, लोगोसे फिसायफ्राबो सापर्ट खालामदों बिसिजों। आरो दा बिमा बिमाफ्रा फिसानि बेल गानहोनाय नै बेफोरबायदि। सार्टिफिकेट मोनबाय दा बाबु? नोंबो, नों बहानि? धालिगाव। नोंनि नामा मा नामोन बाबु? पुरुषोत्तम ब्रह्म। আচ্ছা, আজি কি পালে? সার্টিফিকেট নাকি? সার্টিফিকেট পাইছে, বেলও পাইছে নাকি আজি? আচ্ছা, কি বেল? বেলটো? গ্ৰীণ বেল। গ্ৰীণ বেল। আচ্ছা, ঠিকেই আছে। जायखिजाया दिनैहाय दिनैनि प्रग्रामा जोब्बाय। एसेल'नै फिसाब्लाबो बहुद हाबनानै दङ। मोननैसो माने एसे सोलोंनांगौ, जोंथ' सोलोङासै नालाय। आथिं आखाइ राजोब्बाय, 44 जाबाय, जों बोरै हाबावनाय? गथ'फोरखौबो जोंबो सोनांगौ। नै बावहाय जादों आरोखि ना, फिल्डआ हनै बेनो धालिगाव। धालिगाव सिङाव हाबफैयोब्लाना एकदम गावखौनो बहाबा गुबुन कान्ट्रियाव दङफोरबायदि मोनो। मानो होनना बुङोबा नों बिनि साजायनाय मानाय ना, नैबे अबस्था आरोखि ना, नैबेफोरबायदि आरोखि साजायनाय सिङावहाय। एक्सुवेलि खेबनो मोननांगोन ना मोनामोन आं बेखौ मिथि रोङा, खमा खालाम जुदि खेबफ्लांदोंबा बा माबा मोनसे खालामदोंबा बे आरोखि। प्रग्रामा जोब्बाय बा जों ओंखारबाय थांनोबो। बिदिनो जायगाया खिन्थु बिराद मोजां। खेबनो मोनोना मोनामोन आं बेखौ बुंनो रोंला। दिनैनि बे गुसुं भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय।